गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। फैला एमसिएलए आबुं बर' सावथुनखौ मैया बेखेवबाय। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बर' मेथाइ मुलुगनि राजा बिग्राय ब्रह्मआ फैला एमसिएलए सावथुनखौ बेखेवना होबाय। बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटि बेनाराव ओंखारनाय फैला एमसिएलए सावथुनखौ बाक्सा जिल्लानि ककलाबारि चापागुरि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होबाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म बिथाङा। मोसानाय मेथाइ रोजाबनाय बायदिनि गेजेरजों फैला एमसिएलए सावथुना बेखेवजायो। लोब लोब सुबुंनि बानाजों फैला एमसिएलए सावथुननि प्रिमियार श'आ गाजा गोमजायै जोबनानै थाङो। फैला एमसिएलए सावथुनखौ बेखेवनाय समाव बाहागो लाबावदों एमसिएलए मन्टु बर', बिसानि लेङाइ आफादगिरि दीपक कुमार रामसिंहारि, एनएसडिएन जयन्त नार्जारि, जेसास केरकाटारि, बिके महन ठाकुरिया, हेलेना दैमारि, अनसुमै बर', रिजुमनि स्वर्गियारि, लोगोसे गोबां महरगिरि आरो गुबुन गुबुन गौथुमनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। मिज'रामाव पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। नसुङारि रायजो मिज'रामाव 45 कौटि रांनि 15 किल'ग्राम ड्राग्स बोखांदों। थांनाय 10 नभेम्बर खालि आसाम राइफल्स आरो मिज'राम पुलिस बिफाननि जथाय अपारेशनाव जटाटानि ओनसोलाव 45 कौटि रांनि 15.96 किल'ग्राम मेटामफेटामिन टेब्लेट हमनो हादों। मख'नो गोनांदि आसाम राइफल्स आरो मिज'राम पुलिसआ मिज'रामाव फेग्रा मुवानि बेरेखायै मोनसे गोख्रों हाबाफारि लादों। गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। गसाइगाव पुर्बज्यति क्लाबाव सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। पुर्बज्यति क्लाबनि गोदानै लुफुंनाय साइमा फुजा कालि मन्दिरखौ बेखेवना होबाय। मन्दिरखौ बेखेवना होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बे बेखेवनाय हाबाफारियावनो बिथांजों लोगोसे बाहागो लाफायो जायगानि एमएलए जिरन बसुमतारजों लोगोसे बिटिआरनि एम उलसन हास्ता आरो एमसिएलए सुजल कुमार सिं आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा। नोंथांमोना गोनांथार समाव रांनि गोनांथि जादोंब्ला मबाइल एपआव एसे खम बिबांनि सुदाव अनलाइन लन लानो हागोन, जायखौ आंबो बाहायगासिनो। बे एपआव गिबि लन लाजेनबा 500, 1000, 2000, 3000 सिमनिफ्राय मोनगोन। बिनि उनाव लनखौ सुख'लांब्ला बिदिनो बुरजा मोनलांगोन। बे एपआव नोंथाङा रांबो जमा खालामना दोननो हागोन आरो सुद मोनगोन। बेफोर ट्रास्टेड एप आरो इन्डिया गभजों रेजिस्टार जानाय। नोंथांमोना गोनांथि जादोंब्ला लनखौ लानो हागोन। लिंकखौ डिसक्रिप्शनाव होबाय आरो बुजियाब्ला वाट्सएपआव मेसेज खालामना आबुङै सोंनो हागोन। वाट्सएप लिंकखौबो डिसक्रिप्शनाव होबाय। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहानि गेदेर खौरां। गाजानि बयनिख्रुइबो देरसिन देहा फाहामसालि साखाथियाव इजराइलनि रौनियाफ्रा हामासनि हेंथायै गिख्रंथाव हामला खालामदों। गाजानि रोजा रोजा सुबुंफ्रा बे समाव थाबथानानै दङ। इजराइल हामासनि दावहाया 38 सानाव आगान होबाय। इजराइलनि रौनियाफ्रा पेलेस्टाइननि उदखारि आफाद हामासखौ आबुङै फोजोबस्रांनायनि थांखिजों गाजायाव गोबां अपारेशन खालामदों। इजराइलनि रौनियाफ्रा रबिबाराव गाजानि बयनिख्रुइबो देरसिन देहा फाहामसालिनि खाथियाव हामासनि हेंथायै गिख्रंथाव दावहा नांदोंमोन, जेराव रोजा रोजा सुबुंफ्रा थाबथानानै थानांदों। इजराइलनि हानि रौनियाफ्रा गाजा नोगोराव थानाय अल शिफा देहा फाहामसालियाव हामासखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों खनले खनले गाग्लोबबाय थादों। बे समावनो गाजा नोगोराव थानाय अल कुदस देहा फाहामसालिया जेनेरेटर थावनि आंखालनि थाखाय बन्द जानायनि उनाव बेरामिफोरनि थाखाय गिख्रंथाव खैफोदाव गोग्लैदों। इउएन सुबुं अनफावरि एजेन्सिनि बायदिब्ला गाजानि गं 36 देहा फाहामसालिफोरनि गेजेराव गं 20 देहा फाहामसालिफोरखौ बन्द खालामनाय जादों। डिब्रुगड़आव मोनसे दुखुनांथाव जाथाय। ब्रह्मपुत्रआव सानै बिदा फंबाया बिमानि गोथैनि मुङाव जाग्रा बावनो होनो थांनायावनो गोमादों। डिब्रुगड़नि महनखादाव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। सानै बिदा फंबाया गावनि बिमानि मुङाव जाग्रा बावनो होनो थांनायाव ब्रह्मपुत्र गोमानानै दंमोन। 6 सान सिगां सानैबो बिदा फंबाया गोमादोंमोन। गोमानाय सानै बिदा फंबायनि सिनायथिखौ दिगन्त काकति आरो अनन्त काकति होनना मिथिनाय जादों। दिगन्त काकतिनि गोथै सहखौ दिनै फुङाव ब्रह्मपुत्रआव गोजावना थानाय थासारियाव मोननाय जादोंमोन। 6 साननि उनाव दिनै फुङाव सानै सुबुङा फुंनि थाबायनायाव ब्रह्मपुत्र सासे सुबुंनि
गोथै सहखौ गोजावना थानाय नुदोंमोन। लोगो लोगो पुलिसनो गोख्रैनो खौरां होनाय जादोंमोन आरो पुलिसा फैनानै गोथै सहखौ बोखांनो हादोंमोन। सासेखौ दासिमबो मोननो हायाखै। BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै क'क्राझार जिल्लानि हुलथुगाव तिनालनि बिमा कालि मन्दिराव खुलुमहैदों आरो आलासि जिरायग्रा न'खौ बेखेवनानै होदों। क'क्राझाराव मा कालिनिफ्राय आशीर्बाद लादों BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। BTC हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय मा कालिनाव आशीर्बाद लायो हाग्रामा महिलारि बिथाङा। फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPF हानजाया हारसिङैनो बिजाथि फसंगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिदों। एबा डाइरेक्टर फिल्म डाइरेक्टर बिथां पंकज लाहारि बिथां गोबां फैसायाव फैनो थाखाय खावलायबाय। खेबसे गोबारै आखाइ खबनानै हो। गोजोन्थों जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय जिरायनो थाखाय खावलायबाय। दायो आङो लिंहरनो नागिरदों जोंनिनो गुबै महरगिरि बे सावथुननि बिथां मेन्डेला फार्मसआव फैला MCLAनि PA फैसायाव फैनो थाखाय खावलायबाय। अन्नानै आखाइ खबनानै होनांगौ बयबो रायजो राजा नोंथांमोनहा। जोंहा दिनैनि बे सावथुन फैला MCLAखौ जों बेखेवगासिनो। आखाइ खबनानै होबावनांगौ रायजोफोर अन्नानै रोजा रोजा साबायखर। बेनो रायजोफोर बे बावसु सिङाव जे मा दङ नोंथांमोना दा दसे उनावसो नुगोन। अन्नानै निमाहा हो, दानो लुबैथ'नाङा। 10-15 मिनिटनि उनावनो नोंथांमोना बे बावसु सिंनि जादुखौ नुगोन आरोना। हामबायसै। गोजोन्थों। बांबुला प्रडाक्सन अरायबो जिउ लावथों। नोंथांमोननि बे सिमला गासै ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बिथांमोनखौ इनकारेज होबाय थाथों। गासै बर' समाजानो इनकारेज होथों एबा होगोन आंबो बुंदों। आंनिफ्रायबो जेब्लायबो इनकारेजखौ आं होबाय थागोन। थेंक इउ। हामबाय। गोजोन्थों।